खुलुमबाय रायजोफोर आङो फेसबुकआव मोनसे भिडिअ नुदोंमोन बे भिडिअ क्लिप्सखौनो आंनि बे चेनेलनि गेजेरजों आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों रायजोफोर गंसे बर' बिजोंनि फरायसालि बे फरायसालिनि थासारिया जोबोद गाज्रि बे फरायसालिनि फोरोंगिरिया सरकारनिसिम मा खावलायदों आरो मा दुखु फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होनो दाबाव रायजोफोर फैदो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाग्रोदो गोजोन सुटियाव फैनाबो जोंनि बेयाव जेनेबा जोंनो एफा खस्थ' उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जेनेबा गार्जेनफोरजों जोङो समयसाखौ समाधान खालामनानै जोङो हिखा दान होदोंब्ला जेनेबा गुदि फरायसालि जेनेबा दायो बर' बिजोंनो फरायसालि बर' बिजों जेनेबा दायो बे उन्दै थाखोआवनो जोङो आखाइ हमनानै बिसोरखौ फोरोंनानै जों गेदेर गोलाव खालामदोंब्ला आरो बिसोरा मेगना नुवा नामा होनब्ला रानिं कमप्लिटलि डेमेज होनना बुंजायो 3 बोसोर जाबाय आरोना बिदि माबानिया डेमेज जाना थानाया खिन्थु आं बिदिनो सिआरसि लेभेलाव आङो जेनेबा ब्लक लेभेलाव आं बिदिनो केमेरा खेबना हरदोंमोन बे बिल्डिंनि बागै जेनेबा आरो बिल्डिंनि बागै गोबां आपिल खालामबाय आङो इडुकेसन डिपार्टमेन्टथिं दा बिसोरो जोंनियाव डिपार्टमेन्टआव फैब्ला जोङो होगोनल' ना बुङो दासिमबो हरनो हायाखै आरोना ओमफ्राय गतिके दा आङो बेखौ सिन्था खालामनानै ओमफ्राय जोङो कमिटिया मोनसे डिसिसन लाबाय जेनेबा इडुकेसन डिपार्टमेन्टथिं जेबो मोनाब्ला जेनेबा एमएलए आनो हक बा एमसि एमएलए आनो हक बा डिपुटि चिफआनो हक बिसोरनि सायाव जेनेबा गांसे एप्लिकेसन होनानै जेनेबा फर्मेलिटि जेनेबा बिसिनि पेकेजखौ मोननो हागोन नामा बिल्डिं बिनि फारसे जोङो दावबायलांदोंमोन आरो दुखुनांथावना जाना फैदों आरो खस्थ' मोनो बिदि आरो दा जोङो स्कुलथिं नायोब्ला गावनिथिं गैया बिदि आरो दा जोङो बारम्बार जोङो बेबायदिनो आपिल खालामबाय बिनि गेजेरावबो जोंनि एस'सियेसन जेनेबा अल आसाम टिउटर एस'सियेसन बे दङ ओमफ्राय आरो अल बिटिआर टिउटर एस'सियेसनबो दङ बे अल बिटिआर टिउटर एस'सियेसनाबो बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ जेनेबा मानो लोगो हमनानै सावरायदोंमोन सार माथो नोंथाङानो 2021 सननि 1 फेब्रुवारियाव जेनेबा जोंनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदोंमोन ओमफ्राय दा बिनि एगेन्स्टआव जोंनो सेलारिखौ इनक्रिज जेनेबा बारायना होनो हानाय बा रेगुलार खालामनो हानाय बेबस्था दंना गैया होननानै बे प्रमद बर'खौ सोंनाया बुंबाय थारै आंथ' जेनेबा एपइन्टमेन्ट होदों बे एपइन्टमेन्ट लेटाराथ' आं होनाय नङा बेथ' स्टेट गभर्नमेन्टआसो होनाय बेखौथ' स्टेट गभर्नमेन्टआसो नोंसोरखौ रेगुलार खालामनो हागोन नोंसिनि दरमाहाखौ बारायनो हागोन सेलारिखौ आं हाया जाबाय आरो दिनै बहुद दुखुनांथावना बाथ्रा जों गाबनोबो ओंखारो जेनेबा दायो दिनै बिटिआरआ जेनेबा गोजोन सुटियाव फैनाबो जोंनि बेयाव जेनेबा जोंनो एफा खस्थ' उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै जेनेबा गार्जेनफोरजों जोङो समयसाखौ समाधान खालामनानै जोङो हिखा दान होदोंब्ला अब्ला जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जेनेबा दा गोजोन गोरोबथा लाबोनाया बहा थाखो जेनेबा गावनिनो जेनेबा गुदि फरायसालि जेनेबा दायो बर' बिजोंनो फरायसालि बर' बिजों जेनेबा दायो बे उन्दै थाखोआवनो जोङो आखाइ हमनानै बिसोरखौ फोरोंनानै जों गेदेर गोलाव खालामदोंब्ला आरो बिसोरा मेगना नुवा नामा होनब्ला अब्ला बिसोरनि सुटिया मा थाखो दिनै सोलोंथायानो मेन सोलोंथाइ नांगौ मानसिनो जेनेबा सोलोंथायानो मेन सोलोंथाइ थाब्लासो जेनेबा मानो दावगानो हायो बेबायदिनो आरो खोमसिनिफ्राय स्राङाव फैनो हायो नङा होमबा दा बेखौ नुनानै दिनै बिटिआरनि चिफआबो बिदि खोथा बुंनायखौ आं मोजां मोनासै आरो जों बारम्बार लोगो हमदों बिदि खोथा बुंदों खननै जाबाय जोङो लोगो हमनाया बेबायदि बेखौ जेनेबा जोङो बेथ' हायाना बुंखाथारबाय जेबो जोंहा रायजोफोर फरायसालिनि थासारि आरो बे फरायसालिनि फोरोंगिरिया मा दुखु फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय रायजोफोर आं बे फरायसालिनि थंखौ आं मोननाय जायाखै नोंथांमोना मोनथियोब्ला कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायलायनो हागोन रायजोफोर जोबोद दुखुनांथावना बाथ्रा नङा होमबा रायजोफोर बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो बिटिआरआवनो दासिमबो जुदि बर' बिजोंनि फरायसालिफोरा जुदि बेफोरबायदि थासारिजों मोगा मोगि जानानै थानांगौ जायोब्ला दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि मा मुलाम्फा जाखो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावबो दासिमबो जुदि बर' बिजोंनि फरायसालिनि जेंनाफ्रा जुदि सुस्रांजायाब्ला अब्ला साननानै नाय रायजोफोर बेनिख्रुइ आरो मा दुखुनांथावनासिन थागोन रायजोफोर जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौल'सो जोङो बेफोरबायदि थासारियाव थानाय जोङो नुनो मोनो नाथाय असमिया मिडियामनि फरायसालिफोरखौ नोंथांमोना नाय गासैबो बिल्डिं गोजा बिसोरनि फरायसालिया मोनसेबो भेन्सार गैया
बिसोरनि फरायसालिया गासैबो सरकारि जाजोबनाय। नाथाय जोंनि बर' बिजोंनि फरायसालिनि थासारिफोरखौ नाय माबायदि अबस्था। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गोबां खेब आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय। नाथाय बिथांमोननि सावरायनायखौबो दिनै आसाम सरकारा गनायनानै लायाखै। सानदोंमोन जों बयबो रायजो राजाफोरजों लोगोसे भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफोराबो बिटिआर गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव गंफ्रोमबो बर' गामिफोराव थानाय भेन्सार स्कुलफ्रा गासैबो सरकारि खालामजाजोबसिगोन होननानै जों बयबो रायजो राजाफोरजों लोगोसे भेन्सार स्कुलनि फोरोंगिरिफ्राबो बे बाथ्राखौ सानदोंमोन। नाथाय जोङो दिनै नुनो मोनबाय बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ दिनै सरकारि खालामनायनि अनगायै दिनै आसाम सरकारा दिनै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ दिनै फोजोबस्रांनायनिसो मोनसे थांखि लानाय बायदिखौ आं नुहुरदों रायजोफोर। दिनै बिथांमोना बर' बिजोंनि भेन्सार स्कुलफोरनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनायनि अनगायै बिथांमोना बर' बिजों भेन्सार स्कुलफोरखौ दिनै बिथांमोना फोजोबस्रांनायनि थांखि लानाय बायदिसो आं नुहुरदों रायजोफोर। दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दिनै बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होनांगौनि थाखाय सरकारखौ बिथांमोना दाबि खालामबोगासिनो दङ। नाथाय दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनानै होनो थाखाय बिथांमोना दिनै सानाखै। बिथांमोना दिनै फोजोबस्रांनायनि थांखि लाहरनायखौसो आं नुदों रायजोफोर। अब्ला साननानै नाय रायजोफोर बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा। फैबाय थानाय समाव जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थांनानै थाहैगोन ना थाहैया बे गोबां साननांगौ गोनां जानानै फैदों। दिनै बिटिआर सरकारा बेफोरबायदि फरायसालिखौ मेगनजों नुसेयावबो मानो नुयै बायदि जानानै थादों। दिनै खोनासेयावबो मानो खोनायै बायदि जानानै थाखो। दिनै मोनथिसेयावबो मानो मोनथियै बायदि जानानै थादों। बेफोरबायदि फरायसालिफोरखौ फोसाबनायनि थाखायथ' बिटिआर सरकारा माबा मोनसे अनसुंथाइफोरखौथ' हरनो हायोना। दिनै मानो हराखै दिनै मानो नायाखै। दिनै खुगाजोंल' बुंबा जानाय नङा मावनानै दिन्थिनांगोन। मावनानै दिन्थिब्लासो रायजो राजाफ्राबो फोथायगोन नङा होमबा रायजोफोर। बुङोब्ला गाज्रि मोननो हागौ रायजोफोर उफाय गैया बुंनांगौ जायो। रायजोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। आंनि भिडिअ बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जाबाय बायदिब्ला आं नोंथांमोननिफ्राय आं सासे बर' फिसा हिसाबै आङो निमाहा मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामबाय रायजोफोर। एसेनोसै जै बर' हारिनि।